बिटिसि बिसायख'थिया नैबे बोहैथि दाननि 22 अक्ट'खालि जानो थांगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो राजनीति दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थि हान्जाफोरखौ लानानै मोनसे रायजोनि गेजेराव बिसायख'थि फोसावथाय मेल लानाय हाबाफारिखौ जागायगासिनो दङ बा लाबोगासिनो दङ। इउपिपिएल दोलोनिफ्राय नैबे 1 नं फर्ब जरायाव नायगाव गामिनिफ्राय प्रसेन कुमार ब्रह्म बिथांखौबो इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै मोननो हानाय जादों। दा जोङो मिथिनानै लागोन दे बिथांमोना गावसिनि दोलोखौ लानानै रायजो राजानि गेजेराव माबायदि रादाय होदों आरो माबायदि बिथांमोना साखाफारा जादों नैबे फैबाय थानाय बोहैथि दाननि 22 अक्ट'खालि बिसायख'थिनि थाखाय जोङो बिथांमोननिफ्राय सुंद'यैबाबो मिथिनानै लानो फै। दा दिनै जोङो जे बिसायख'थि फोसावदिं मेल बेखौ नैबे मालथि जरा गामियाव जोङो खुंनाय जादों। बेवहाय रायजो राजा बयबो माने लोब लोब ओंखारबोदों आरो बिथांमोनहा बेखौनो आसा खालामदों जे प्रमद बर' सारनि जे दैदेननाय सरखार बा जे हान्जा जे पार्टी बे पार्टीखौ दिनै बिथांमोनहा बजबनानै लादों। मानो होनना बुङोबा जोंनि गेजेराव गोजोन थासारि बिथांमोनहा लाबोनानै होफैबाय इउपिपिएल पार्टी हिसाबै। दा बे रोखोम गासै जौगाखांनायनि हाबाफारिफोरखौबो जोंनि पदबजरा ओनसोल हिसाबै गोबां मावनो गोनां दंमोन, बेफोरखौबो मावफुंगासिनो दङ। दा बेनिखायनो दिनै माने पदबजरा 1 नं पदबजरा बियाबनि गासै रायजो राजाफ्रा दिनै जोंनि इउपिपिएल पार्टीखौनो सापर्ट होनानै आरो बे सरखारानो सरखार दानांगौ होननानै बे हान्जायानो सरखार दानांगौ होननानै दिनै लोब लोब माने जयनिं जादों। रायजो राजाफ्रा हेफाजाब होदों। बे रोखोमनो दिनै जोंनि हाबाफारिफ्रा जे बिसायख'थि फोसावदिं मेल बे दा जागासिनो दङ। जे सोरांबानो हर सान जयनिं जानायखौ जोंबो नुबोगासिनो दं। दा नोंथांनि न'आवबो गोबां मानसिफोरा जयनिं जाहैगासिनो दं। दा नोंथांमोना बिसोरखौ हांख्रायनानै लेंहरदों ना गावसोरनो गोसो जानानै नोंथांनि न'आव फैबाय थायो? दिनै जोङो बेखौनो बुजिनो हादों जे प्रमद बर' सारनि जे दैदेननाय इउपिपिएल सरकारा जे जोंनि गेजेराव गोजोन थासारि लाबोबाय आरो बे रोखोम माखासे मावबावनांगौ हाबाफारिफोरखौ लानानै जे खामानि मावगासिनो दङ, बेखौ लानानै दिनै लोब लोब रायजो राजाफ्रा दिनै आंनि न'आवबो थांदों। दिनै आं लेंहरनायनि खुनु खोथा गैया। बिथांमोनहा बे पदबजरा ओनसोलनिफ्राय जे आंखौ बिजाथि हिसाबै फोसावनायनिफ्रायनो बिथांमोनहा दिनै मोजां मोननानै इउपिपिएल दोलोनि हिसाबै सापर्ट खालामनानै रायजो राजाफ्रानो दिनै लोब लोब न'आव थांदों आरो बिदिनो आं गामि गामि जेराव बिसायख'थि फोसावदिं मेल खालामदों बेहाय बिथांमोनहा लोब लोब बाहागो लादों आरो लोब लोब जयनिं जादों। दिनै हयथ' नोंथांमोनहाबो मिथिदों। दा जों आसा खालामनो हायो जे पदबजरा 1 नं पदबजरा बियाबनिफ्राय जोङो निस्सय जोङो माने इउपिपिएल पार्टीनि जानानै आं देरहालांगोन होननानै आङो मिजिं थिनो हायो।